गिबियावनो आं नोंथांमोननि नैबे जिथु चेनेल्स गासैखौबो जोङो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै गोजोननाय जासिबाय। दिनै नोंथांमोनहा जोंनिसिम फैनानै जोंनिफ्राय रादाब लाफैनायनि थाखाय। जायखिजाया नोंथांनि जिखिनि सोंलु बे सोंलुनि फिननाया ओरैबायदि जोङो गोबां समनिफ्रायनो साननानै दङमोनब्लाबो बेबायदि हान्थिथ'नो हायाखैमोन। जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरुनि जिथु टिम बेबायदि फैथ'नो हायाखैमोन। दा जोङो दिनै फैनो मोननानै बा फैनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना जोंहा गोबां माखासे रायजोफोरजों बिदि माने मोगा मोगि जानाय एबा सावरायनायनि माखासे गोबां बेबायदि थांखि दङ। दा बेहाय मा होनो जोङो दहाय एसे आगोलसो बङाइगाव जिल्लायाव हान्थिजेनबाय। दा बङाइगाव जिल्लायावबो जोङो गोबां माखासे बाथ्राफोरखौ रायलायबोबाय रायजोफोरजों बिदिनो लोगो हमनानै जोंनि दानि जिथु बर'फोरनि BTRनि बायजोनि बर'फोरनि जिखिनि माखासे थासारि बिनि सायाव जों गोबां सावरायबोबाय। जायखिजाया नैबे दानि जिथु हान्थिनाय बे हान्थिनायनि गुबै थांखियानो बेनो जे जोङो BTCनि बायजोनि जेखिनि बर' बे जयै थानांगोन आरो जोङो इउनाइटेडलि जयै थालांनानै गोबां बिदि खामानि मावबावनांगौ दङ जोंहा जिहेथु। दा बेखायनो जोङो नैबे दहाय जिथु नोंथांनि जिथु सोंलु बे सोंलु बायदि जोंहा नैबे माखासे मा होनो एजुकेसन लाइनाव प्लास आरो गुबैयै नैबे मा होनो बोथोर सोलायनायनि जिथु आबहावा बिनि सायाव जोङो बांसिन स्ट्रेस होनानै खामानि मावनो नागिरदों। दा खामानि मावनायनि आगोल जोंनो माने मा होनो रायजोफोरखौ नांगोन। रायजोफोरजों ज' जाजाय थानानै जोङो रायजोफोरनो माखासे बाथ्राखौ बुंनांगोन। जों एजुकेसन लाइनाव जिहेथु गोबां खामानि मावनो गोनां दङ। जुदिअ जोङो माखासे हाबाफारियाव एसे एनै आवगायबोदोंब्लाबो जोंहा मावबावनांगौ जिहेथु थांखि दङ आरो गोबां बिदिनो मावबावलांनांगौ माखासे हाबाफारि दंबावो। बेनिखायनो जोङो दा गासै जिथु 22 जिल्ला जोङो हान्थिनो नागिरदों। जोङो गिबियावनो बङाइगाव फैबाय। नै दा जोङो बर्तमान धुबुरी जिल्लायाव दङ। बे धुबुरी जिल्लानि उननिफ्राय जोङो ओरै हान्थिलांनानै गासै सदियानिफ्राय लानानै गासै बेसेबां जोंनि जिल्ला दङ बे जिल्लायाव जोङो हान्थिनानै मोनफा मोनफा माखासे रायजोफोरजों लोगो हमनानै बिथांमोननि जिखिनि माखासे थासारि बेखौ जोङो एसे खबर लानायजों लोगोसे जोङो जोंनि उननि जिखिनि मावथांखिफोर बे मावथांखिखौ बोरै मावलांनो हायो बेखौ जोङो नाजालांबाय थानो नागिरदों। गिबियावनो आङो बे निउस चेनेलसिम जोंनि जिल्लानि जानानै आं साबायखर होनाय जाबाय। दिनै जोंनि धुबुरी जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद दिनै जोंनो बाहाय मावथि जथुमा जादों आरो जोंनाव बाहाय मिरु आफादनिफ्राय नुजाफैदों। आरो जोङो जिथु खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै जोंनि जि धुबुरी जिल्लायाव मोनफ्रोमबो गामियाव जिखिनि समस्या बे समस्यानि सायाव जोङो नोजोर होनानै जोङो मिरु आफादजों जगाजग लाबाय थादोंमोन। आरो दिनै मिरु आफादा जोंनाव नुजाफैनानै जोंनि मा धरननि बोरै जौगाहोनांगौ आरो फरायनायनि दिसावबो मा धरननि आवगायनानै थांनांगौ दा बे खेथ्रआव जोंनाव गोबां जों सावरायदों। आरो मिरु आफादनिफ्राय जिखिनि जोंखौ बोसोन होलांदों जों बेखौ मिरु आफादसिम साबायखर होनाय थाबाय। आरो जोङो बे हिसाबै जि जोंखौ बोसोन होलांदों आरो बे हिसाबै जोङो मोनफ्रोमबो जोंनि धुबुरी जिल्लानि सिङाव थानाय गामिफोरखौ बा जोंनि सोद्रोमाफोरखौ बोरै आवगायलांनो हागोन जों बेखौ निस्सय जोङो बिसिनिसिम जोङो दैदेनलांबाय थागोन। आरो जोङो जोंनि समस्याफोरखौ जाहाथे बे मिरु आफादनि दैदेननाय हिसाबै जों जाहाथे बेखौ सामलायलांनो हायो। बे हिसाबै जों दिनै ज' धुबुरी जिल्लायाव मावथि जथुमा जिरायदों। आरो बे मावथि जथुमानि गेजेरजोंनो जों बयखौबो जाहाथे मोजाङै जोंनि समस्याफोरखौ समाधान लांनो हायो बेखौनो जोङो मिजिं खालामनाय जाबाय।